दा सिनेमा एक्टर फैलागोन मानास फाइटेदार एकाडेमिनि प्रिन्सिपाल जाबाय आरो राजनितिनिबो एसे खोथा बुंलांबाय दा ओंखायनो बे मोननै मोनथाम जायगाफ्राव बाहागो लाबाय थानायखायनो गोबां मानसिफ्रा आंखौ दाना माने गाज्रि मोनग्रा जाबाय आरो मा जेरावबो बाहागो लायो जायोमोन खिन्थु बेफोरनि गेजेराव खिन्थु आङो आंनि आफानि जा सिमां बे मोनसेखौ मावफुंनो हादों आरो गोदो उन्दै समाव आफाया आंनो बिराद माने गिदिर गिदिर ना मागुर खुसिया जाहोबाय थायोमोन आरो बे जाहोबाय थानाय समाव फंसे खोथा बुंदों बियो जानै जा आफा फिल्म एक्टर जानांगौलै जा बेसेबां जायो फिल्म एक्टर जानांगौलै आफा होनबाय थायोमोन आरो दा गमामायै बिदिनो फिल्म एक्टरबो जानो हादोंमोन दा उननिफ्राव बे आंनिसै आरोखि दा जियानो जा आंबो मोनसे समाव माने फरायनायाव खोब मोजां नङामोन आरो आफाया आंखौ बे एक्टर जाहोनानैनो आंनि नामखौ जितेन्द्र दोनदोंमोन आरो गोदोनि बे फुराना फिल्मनि एक्टर जितेन्द्र आं नामा जितेन्द्र नाथ ब्रह्मसोमोन आरो ओमफ्राय 1991 मायथाइयाव जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे थौ फैदों नाम सोलायनायनि आरो बे जा सानसुमा मंगल बैसोमुतियारि बिथांनि गेजेर जाजेनदोंमोन बिनि नामखौ खोनाजेनबाय बा माथो बर'नि नाम बे सानसुमा मंगल बेबायदिनो जोंबो नामखौ सोलायनानै लाबाय सोलायनानै आंनिया जोंस्रां जाबाय जोंस्रां ब्रह्म दा सानसेखालि मोनसे गथ'ला जादों स्कुलाव आंथ' दहायनो बुंखादों आंना फरायनायखौ मोजां मोनामोन बांसिन थारमाने आं कालसाराव गोसो होदोंमोन आरो खालि मेथाइ खननाय मोसानाय आरो फुथुलानिबो मोसायोमोन आं नोंथांमोनहासो नुदों नुवाखै आं दा जोंनायहालागै बिथिंफ्राव दा सानसेखालि मा जाबाय बेनो आंजों सुखिदारा खोब मोजां मोनो आरो जा मेथ्सनि जिथु एन्सार सिट बेखौ अफिसाव दोनफैबाय मास्टारा आं आरो सुखिदारजों लोगो जानानै नायनो लुबैबाय बे नायगिरि बेसेबां मोनदों नाम्बारखौ नायनानै नुबाय माथ्र 22ल' मोनदों आं मेथ्सआव आंथ' बिराद सिन्था खालामबाय लासिं माबोरै जाबावो बेखौ लाखोमानांसिगोन होननानै बे गेजेरनिफ्राय आंनि एन्सार सिटखौ दिहुननानै लाखोमाना फैबाय आं उनावथ' हमजाबाय जोंस्रांनिया बोरै एन्सार सिटबा सुखिदारखौ रायबाय सुखिदारा खोन्थागारना होबाय खावनानै लाना थाङो दाना सुखिदारा रायबाय आंखौ नाम माबाया हेडमास्टारा नामखौ ओरैनो जोंस्रां नाम लादों आरो जों खोमसिला दिनैनिफ्राय मा जोंस्रांलाय जोंबा सानसो जायो नोंना बिदिजों जागोन जों खोमसिला दिनैनिफ्राय नामखौ जाबाय आरो दा बिदिनो बोरैबा खिन्थु BE पास जादोंनिफ्राय दाखालि एसे बोराय समाव MA पास जादों दा मोजाङै न'खौ लानानै MA पास जादों सालबारि कलेजाव पास खालामदों दा जियानो जा दा नोंथांमोन गासै फरायसाफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना नोंसोर जाहैबाय जोंनि जाथिनि सम्पति नोंसोरखौ लानानै जोंहा गोबां मिजिं दं जोंनि समाजा जाथिया गामिया न'खरा नोंसोरखौ लानानै जोंहा गोबां सिमां दं आरो आं मिथिगौ आथिखालनि जायफोर लाइमोनफोर बिथांमोना जाथिखौ बिराद मोजां मोननाय मोनसे गोसो दं आरो जाथिखौ बिराद मोजां मोनफैयो बेफोरखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो दिनै जे जों आर'नाइ फालि सोबाय बेवहाय जुदि बिहु फालि सोनायमोनब्ला ससियेल मिडियायाव बिराद बुंसिगोन मालाय जाथिनि गामसाखौ रानदों लाजिगिरिफ्रा एबसुआनो जेन्स गारगोन आरो दा बेबायदि बुहुतबार नुबोबाय आरो दा बेफोरखौ नुनानै जों बुजिनो हादों जे जोंनि दानि लाइमोनफ्रा बर'फोरखौ गावनि जाथिखौ बिराद मोजां मोननाय मोनसे गोसो दङ मोजां मोननो हादों बेखौ नुनानै जोङो गोजोननाय मोनो आरो दा ओंखायनो नोंथांमोन बयखौबो मोनसेल' खोथासो बुंनो लुबैयो जे नोंथांमोना जुदि जाथिखौ मोजां मोनोब्ला जोंनि समाजखौ नोंथांमोना जुदि अनोब्ला जातिखौ जुदि मोजां जाजानो लुबैयोब्ला दिनैनि दिनावहाय नोंसोरनि जातिनि मावनाया नैबेनो जागोन जेब्लानाखि नोंथांमोना साफा गुड स्टुडेन्ट जानो हागोन साफा मोजां फरायसा जुदि जानो हायोब्ला
बेनो नोंथांमोननि जातियाव कन्ट्रिबिउसन होनाय जागोन होननानै जों बुंनो लुबैयो। नोंथां